खोब गोजोनथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन एबा लाखानाय थांखि बायदियै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नैबे खावला सेन्टारनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जि गेलेनाय बेखौ दिनै जागायबाय। दा दिनै बे बेखेवनाय हाबाफारियाव दान्दिसे बेखेवगिरि आलासि महरै जोंखौ हांख्रायनाय लेखा आं दिनै नुजाथिफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेजों लोगोसे दख'रा आफादखौ आङो साबायखर बावगोन जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद बा जिल्ला आफादनि बिथोन बायदियै बिथांमोना मोननैबो हौवासा आरो हिन्जावसानि जि जोलुर बादायलायनाय बेखौ बे बोसोरनिफ्राय जागायदों। आं आसा खालामगोन गेलेगिरि फंबाय बिनानावमोना जाहाथे मोजाङै मोजां गेलेनायनि गेजेरजों गावनि देहा सावस्रिखौ गोख्रों लाखिनायजों लोगोसे गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो हानाय बायदि जे गेलेनायनि गेजेरजों जाहाथे फैबाय थानाय समाव मोजाङै मोजां जाफुंसार जायो आं बेखौ आसा खालामगोन। मानोना जोङो गेजेराव नुबोदों गेलेनायनि गेजेरजोंबो गावनि जिउ राहा दानो हानाय एबा गेलेनायनि गेजेरजोंबो गावनि जिउआव जाफुंसार जाबोनाय जों गोबां नुनो मोनदों। जेरै दुर्गा बर', हलिचरन नार्जारी, हिन्जावसाफोरनि गेजेराव दिनै अपर्ना नार्जारी मानगोनां बिथांमोना दिनै हिन्जावसानि भारतनि गेजेरावनो बिथाङा केप्टेनसि रलखौ लानानै दिनै हिन्जावसाफोरनि गेलेनायखौ दैदेनबोनाया जोंनि बर' माहारिनि थाखाय बिराद गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं सानो। बेजों लोगोसे दा बावैसो भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा दिनै नर्थ इस्टनि गेजेराव बड'लेण्डनि एबा बिटिआरनि गेलेगिरि एबा बिटिआरनि लाइमोनफोर गेलेगिरिफोरखौ दिनै साबायखर बावहरनायाबो जोंनि थाखाय मोनसे जोबोद इन्सपाइरेसन। जों बिथांनि जि बाख्नायनाय एबा बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव खना खनला थानाय गामिफोरनि फंबाय बिनानावमोनखौ गेलेनायनि गेजेरजों बोरै जोङो जांख्रिखांनाय मोनसे लाबोनो हायो आरो जिउ राहा दानायनि सायाव बिथांमोनखौ जों बोरै गोख्रों खालामनो हायो बेखौ जों जेब्लायबो नाजागोन। जिहेतु नंगौ जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै खोब साखाफारा जोङो थांनाय बोसोराव एसे टिमा खम जादोंमोन, माखासे जोंनियाव एवारनेसा खम जादों। दा देग्लाय आं मिथिनायाव गोबां दख'रायानो देग्लाय पार्टिसिपेट खालामगोन आरो देग्लाय बथ साइड हौवासा आरो हिन्जावसा मोनफ्रोमबो दख'राया देग्लाय गेलेहोनो थाखाय थियारि जादों। आं दख'राफोरखौ साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव मिरुनि जि बादायलायनाय बे मिरुनि बादायलायनायाव जोङो सनितपुर जिल्लानिफ्राय जेरैखि जाया जोङो देरहासारनायखौ जों जेब्लायबो हास्थायगोन। बेनि थाखाय जों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन गेलेगिरि फंबाय बिनानावमोनखौ जोङो जेब्लायबो बिथांमोनखौ इनकारेज होनायाव जोङो जेब्लायबो खम खालामनाय नङा आरो बिथांमोनखौ जों हाजासे थुलुंगा होनायाव सनितपुर जिल्ला एबसुआ मदद खालामगोन। दिनै जोंनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु एबा जिल्लाया बिथोन हरनाय बायदियै 13 बोसोर बैसोनि सिंनि हिन्जावसा आरो हौवासा फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ लानानै जि मोनसे जोलुर बादायलायनाय हाबाफारि लानो होनाय बिथोन हरनायखौ दिनै दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मावफुंबाय बा बेखेवबाय। दा बे बेखेवनाय हाबाफारियाव जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि इनुस मोसाहारि बिथांखौ जोङो मोननो हादों। लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय नेहाथारि मुस्रि हरिचरन बसुमतारी सार बिथांखौ जों मोननो हादों। लोगोसे बे हाबाफारियावनो जिल्लानि बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि सार बिथांमोना बाहागो लाफैनो हादों। लोगोसे जोंनि क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिंनि ओनसोलनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना जोंनि हांख्रायनाय लेखा बाहागो लाफैनानै नैबे मोनसे जि हाबाफारि जोलुर बादायलायनाय बेयाव बाहागो लादों। लोगोसे बेखौनो जों गोग्गानाय मोनदों, गोजोननाय मोनदों जे जोंनि जि ओनसोलनि माखासे मोजांनि थाखाय हारिनि सार्थआव गेलेनायनि गेजेरजोंबो दि मोनसे गोग्गो आरो मोनसे देहा आरो फरायनायखौ लानानै जों आवगायलांनो हायो, बेखौ आसा खालामनानै जोङो दिनै जिल्ला बिथोन हरनाय बायदि जोङो दख'रा आफादा बे हाबाफारिखौ मावफुंदों। नोंथांमोना बेसेबांसो आसा खालामदों जे जिल्लानि बादायनायाव माबायदि जाफुंसार जानो थाखाय साबायखर? जोङो बे बादायनायनि गेजेरजों जोङो सायख'लायनाय जागोन। जोङो खमैबाबो जोङो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि गेजेराव जोङो मोननैसो टिमनिफ्राय जोङो जाय बिथांमोना मोजाङै गेलेयो बिथांमोनखौ जोङो 20 जनसो माने जिल्ला एबा मिरुआव गेलेनो हानायनि मोनसे सायख'नाय बेबस्थाखौ लादों। आरो बे सायख'नानै जाय बिथांमोनखौ फरायसुला फरायसुलि 13 बोसोर बैसोनि सिंनि गथ'फोरखौ जों मोनगोन, बेखौ जों फ्रि क्रसिं क्लास होनायनि गेजेरजों जोङो माने मिरु एबा जिल्लायाव दैथायहरनो नाजादों। बेखौनो जों आसा खालामो जे जोंनि बे खेल होनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलनि गथ'फ्राबो जेन जोंनि ओनसोलनिफ्राय मोजां गेलेगिरि महरै सासे राफोद गेलेगिरि जाहैनो हागोन। बेजों लोगोसे फरायनाय शिक्षा दिक्षानि बेलायावबो जोङो मोजां रोखोमै जोंनि ओनसोलाव
जौगानायखौ मोनगोन बेखौ आसा खालामनाय दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों लानाय जादों।